बिथांमोनखौ मोजां सिन्था खालामनो खावलायदों बिथांमोनखौ हथि हिदान्त राइट टाइम राइट डिसिसन हथि ममेन्ट हथि हिदान्त लानो खावलायबाय दं आरोखि नङा होमबा जोंनि बिगियाना सरकार खुंगासिगोन फिन बिबा खुंनायनि सरकार खुंखाला बे 100% जाबाय दा बिनि उनाव बिपिखौ थानांगौ जेबो ओंथि गैया ओरैजाय फैबाय दं जोङो ओरै फैदोंब्ला बिपिबो जाखांबाय ओरै जाफैदोलाय बुद्धियावनि खामानि नङा होमबा बेफोरसो बुद्धियावनि खामानि ओरैजाय फैयो ओरैजाय नांथारोब्लाबो रंजाखौ बै ना सेंग्राबो फुख्रि रानबाथाय फुख्रिया रानबाथाय बै ना सेंग्रा बै फुख्रियाव रानथाबनानै थैया मा खालामो गोदान दै नागिरनानै बाब्राब फैयो दैयाव थाङो आरो दा जोंनिया बिपिजों साफा सानैया मा होनो इयावनो जाबाय मोनजायाबा बेयावनो रानथाबना थैनोसै जाम्बा खालामो आंबो बिपिसोमोन आं ओरै फैबाय खोथा गारनानै लाबाय आं नङा होमबा राइट टाइम राइट डिसिसन ओरै जाफैनोसैलायब्रा बेखौ बुद्धियावनि खामानि होनना बुङो दा जोङो बिदिनो सोलायबोबाय थादों आरो नङा होमबा देग्लाय सोलायखासिगोन दा सोलायनाया निश्चित जाबायबा जों सोलायखानो रोंनांगौ जों बिदिनो गोदोनिफ्राय सोलायबोबाय दंखायो नङा होमबा बे सोलायनायजों जोङो सोलायफानो रोंनांगोन दा गोलाव खोथा बुंला रायजो राजा नोंथांमोन हिनजावफ्रा बिराद दङ हिनजावफोरा जेसेनो बुरजा थायो एसेनो गिलायलाङो आं हिनजावफोरजों होसो जाखानायखायनो बे क'क्राझाराव बिदिनो होसो जादोंलै जोङो मेन्देलाजों आंजों आं ओरैजाय होनदोंमोन आरो बै जोंनिया हिनजावफ्रा खालि सियारमेननि रिजार्भेसन नागिरो नालाय माबा एमसिएलनि रिजार्भेसन एमएलएनि रिजार्भेसन नागिरबाय थायो दा बेयावनो होनदोंमोन आङो बै हिनजाव मानसिफ्रालाय माबोरै सियारमेन मोनोब्रा होननानै हिनजाव मानसियालाय माबोरै सियारमेन मोननांगौ जाखो सियारमेन मानो नांनाय जायो सियार मानेथ' सियार जाबाय मेन मानेथ' हौवा मानसिसो मोना डिक्सनारियावथ' सियारमेन सोदोब गैया गथिखे हिनजाव मानसिया सियारमेन जानो मोना आरो हिनजाव मानसिया सियारमेन जानांगौबा जों हौवाफोरनोबो नार्सनि रिजार्भेसन नांगौ आरो मा रिजार्भेसन सुबुं अनजिमाया खमायबाय दं जोंनिया बेलेगासो लोब लोब बारायबाय दङ बेलेगनि आखायाव थाङोब्ला बे जोंनि रायजोआ मायाव रिजार्भेसन बिनो दा ओंखायनो आइजोफ्रा मोनसे खामानि माव जे नोंथांमोनहा गावबागावनि फिसाइखौ सुबुं अनजिमा बारायहोनांगौनि थाखाय गावबागावनि फिसाइखौ सासेयाव साबा साबा हाबा खालामनो एलावनांगौ बेबायदि होननायावनो फैलाबो नामा बेहाय फैलाबो नामा होसो जाहैबाय आं आरो हिनजावफ्रानो बे होसोनानैब्ला नाहरबाय समाव खारदोंमोन आं ओरैजाय उनखैजाय नायबावब्लाबो हिनजावफ्रा माने लेंथिथ'ना होसोदों हाब जानाय नङा उनाव थिगसे खारनानै बासाव थिनथा बाखोदां मेन्देलायाव हमजादों मेन्देलायाव हमजानानै दोब्ला बिदानो थाबनायाव दोननानै आरो बे दिननिफ्राय मेन्देलाया माबा लबेयाव गोनां जायो आरो होसोनायाबो डिउटि मोनामोनलाय बिसोरनि आफादानो हिनजावफोरनिया दा बेबायदि रायजो राजा ओंखायनो दायहर लाजिलायनानै गिलायनानै लाजिनानै गियो आरो दा जियानो जा मोनाबायबो नोंथांमोना ओंखाम संनांगौ सोरबा बोरमा खानांगौबा फिसाफोरजों बुजालाबायनांगौ नङा होमबा फिसाफोरजों दुबदाब बुजाबा बहानि राजखान्थिगिरि जादों बे होननानै दुबदाब बुनानै ओंखारहरबा ओरैनोबा जोंना एसे फिसाफ्रा गासिनाबो दं नामा दंखाजोबो मोजाङै आन्दाज लाहा जुदि जोंनि सायाव मबाइल बेसेबो दंथाराबा एसे आन्दाज लाखादोसो खिन्थु जुदि मबाइलखौनो जाथाराबा एसे आन्दाज लाखा आरो मबाइला रोंथाराबा आन्दाज लाबो साइलेन्ट खालामना दोनदो मिथिबाय बेखौ आन्दाज ला एसे मबाइलखौ जानला मोनला जायगायाव दोनोबा खुनु सन्देह गैया जुदि मबाइलखौ दोनथारा लोगोआव लाबाय थायो आन्दाज लाखादो बेहाय गोसोथोनाय दं आरो मबाइला रोंथाराबाबो सानखा गोसोथोनाया खनले खनले फन हरोना नङा होमबा हारसिं रायज्लायबाय थायो नालाय आं जानो गियो दा जियानोबा बेखौ दोनो ओरैनोसै होनदों दा जोबथारनायाव नै बेखौनो खावलायसिगोन जे जोंहा गोनो गोथो जानांगौ गैला दा बेखौनो खावलायबाय नोंथांमोना फैगौ समाव जेला इलेक्सन जायो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो दाबाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो दाबाय थिखायाव थांनानै भट होदो रायजो राजा नोंथांनो
जोंनि देलायनाय निश्चित जाखाबाय गोजोन्थों थेंक इउ